Good morning लोगोफोर नै जोंहा दिनै मा मोनदों नैबे जिनिसा मैखुन थब्ला ओमफ्राय नैबे मोनसे जात लोगोफोर जाजागोन ना जाजायाथाय ओमफ्राय बारा मोजां मोनथियाखै दै लोगोफोर बुस्थुखौ खादोंल' आरोखि ना नैबे मा मैखुन लोगोफोर बियो नै खोन्थाहरलाय नैबे जाजागोन ना जाजाया दा जानानै एसे माबाफोर जायोबा नोंथांमोना खोन्थाहरदो जाजायोना जाजायामोन जिनिसा नैबेबो आरोखि ना बारा सिनायलायलाङासै बुस्थुखौ लोगोफोर ओमफ्राय नै माखासे लथबखौ दोनदों आरोना नै बेखौ जायो खोमा लथबखौथ' जानाय बायदि मोनखादों ओमफ्राय नैबेनो नैबे आरोखि नैबे गावदांनाय बे गावदां नैबे लथब ओमफ्राय नैबे एसे जिनिसा एसे गोरा गोरा दे इयो सेरफां मैखुन बायदि लोगोफोर नै जाजागोन ना जाजायाथाय खोन्थाहरदो नोंथांमोना कमेन्ट्सआव आं जाग्रोथ'वा एसे संग्रोनानै बुरिया जाग्रोथोंसै बोरैबा थैनाय थांनाय खोथा थायोना ओमफ्राय जानानै जेबो जायाबा आंबो जानोसै ओमफ्राय जानानै एसे खुनथेंबा खिन्थु हानाय नङा लोगोफोर आं जानो नैबेबो लोगोफोर नायलांबाय थादो नै टेबोल सायाव दोनफैदों आरोखि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट हरदो शेयार खालामना होदो नै लोगोफोर मैखुना जोंना थब्ला थब्ला मोनबोलायबाय नै साथा लोगोफोर नै बायदि बिदै ओंख्रि दंबावोसै थासार जेव जेवनो जाग्रा नङा खोमालै लोगोफोर नायलाय जाग्रा नंगौना नङा जिनिसा नायलाय लोगोफोर जोंना फेमिलिया फुङावनो न' उसुङाव माबायदि खानानै लायदों जा दंखायो नै बेनो बे आरो गावदांबा ओमफ्राय नैबेया बिदि गावदांसिगोन मैखुन लोगोफोर नै जाग्रोथोंसै लोगोफोर नालाय मानसिया एसे जाग्रोया नैबे जाग्रोथोंसै लोगोफोर नैबे बोरैबा मैखुनफोर जानानै माबाबा गोबानाय खिसावनाय आरो माबाफोर खुनथेंबायबा भिडिअ थाथोंसै होननानै खालामबाय लोगोफोर नै जाहोग्रोगोन दे बेखौ दे बियो जाग्रोथोंसै ओमफ्राय जानानै जेबो जायाबा आंबो जागोन आरोखि ना फिसाफोरनो जाहोथ'नो हानाय नङा बुरिया जाग्रोथों ना लोगोफोर बिसोरखौ हिनजावफोरखौ जाहोग्रोनांगौ बायसान्स ओरैबा थैबायबायनो हागौ ना बेबायदि लाथब लाथबनो बिसास गैयालै मैखुन जिनिसफोरजों ना लोगोफोर नैबेथ' माबा उल्थासो मानखोलायलांबाय नै गिलायलाङो नै उल्थासो जालांबाय जिनिसानो मा बिबार लोगोफोर उल्था बारखोनाय नै बेबो बाव आरोखि लोगोफोर नै एखे लथब लथब जाजोबनानै दङ नायलांबाय थालाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम माबायदि मैखुना नै मोननै मोनथाम डिजाइननि दं आरोखि मा खानानै लाबोदो न' उसुंनिफ्राय नै मा जिनिस लोगोफोर बियो एम्बु बेदर बायदि गोथाव जानोसैलाय आरो मा जोंहा ओइ बिमा नाहरलाय ओरैजाय सना माइनाव दे अथे अनफ्लासोनोसै आङो मैखुन खाना लाबोनायनि एरनाहरलाय एरनाहरलाय मानसिया एसे नुबाय लोगोफोर नै बिराद मैगं नागिरनानै जाहैयो आंना सनाया आदाया बायनो गलायबाय दिनै बायबा मोनगोन नों बेखौ बायनायानोबो जिगे होनग्रायावसो बायबा मोनो नै मैखुना दिनै दा संनायखौ एसे देखायनोसै लोगोफोर जिगाबनि मैखुन बबेयाव लायनाय नोङो मानसिया मानसि नङाबालाय मानसि जानांगौ गावदां जाबाय लोगोफोर जों दा खाना लाबोलायबाय बेलेगा थांबावसिगोनलाय दा खायाबा बयबो जानांगौना गुड मर्निं लोगोफोर मर्निं नै आंहा मैखुन मोनलायबाय संलायबाय
संख्रि आरो हालदै होनानै आङो माबाबाय नै ओंखाम मोनबाय दालि जानबाय दा मैखुना बिराद दै ओंखारो बेनिखायनो आं दा बेखौ संख्रिजों हालदै होनानै एवना लाग्रोनोसै लोगोफोर दे नायलांबाय थादो लोगोफोर जोंहा नै बोराया जाथ'आनो आंखौ जाहोग्रोनानै आं जाखांनायनि 2 घन्टा उनावसो जायोनो आं जेबो जायाबासो जायोनो हाय लोगोफोर नै जोंहा दिनै बिराद गोथाव ओंख्रि जानो नागिरदों बे मा गोथाव लोगोफोर नोंसोरनो एसे देखायनोसै बे थामनेलाव होनाया गुफुरा 100% प्रटिन नै बेनो लोगोफोर मैखुन लोगोफोर मैखुन नैबे जाहैबाय मैखुन गावदां ओमफ्राय नैबे जाहैबाय मैखुन लथब ओमफ्राय नैबे जाहैबाय दालि ओंख्रि लोगोफोर ओमफ्राय नै ओरैजाय खांखिरल भाजा बिराद गोथाव नै जानोसै लोगोफोर जेनाखि ओरै जेरावसो लानानै जाखायो नै र' दे आं दालि होनोसै नै लोगोफोर दालि ओंख्रि ओमफ्राय नैबे मैखुन लथब लोगोफोर लथबखौ जानाय नायनां जानो बिलायलाङो लोगोफोर आं दहाय फुङाव जायाखै मानि थाखाय जायाखै जानानै जुदि बोरैबा नैबेनो जाहोग्रोदों आरोखि ना जानानै बैसान्स थैबायबायनोबो हागौना ओमफ्राय थैयाबासो जागोन आं होननानै जायाखै आं दहाय फुङाव ओमफ्राय दा थैयाखै नालाय दहाय फुङाव जानाया दा आंबो जानोसै आरोखि ना लोगोफोर मैखुन होननाय जिनिस बिसास गैयालै लोगोफोर खनसेनो जाजोबजायाना आं बारा जाला जालि गैयाना ओंखायनो नै बेखौ जाहोग्रोदों आरोखि बायसान्स थैबायबायबाथाय माने आं जालामोन आरोखि मोननाया बे उननि खोथा बाना होमबा लोगोफोर थैबाथ' लोमजाबायबा खिबायबा गोबायबाबो हस्पिटालाव लांनो थाखाय मानसि नांगौना लोगोफोर जानोसैलै लोगोफोर बिराद गोथाव खोमा जानो सुपार Dance.